kita ke sini dal dal kok nalaga sani ko ke sini na mu cuma ni ke tabu edisi haba go ti pramota sarkar ko kan khai dina gai ti pra government no tabu sini ti pramota ni no gai 13 জন MLA tabu at khaiman ja ga open sun ni ku khaimana mu cuma BJP ro bukan ma dal dal pan khai pro ro double engine ro ni ko saklai mari des kamani BJP ka double engine sarkar nei ya bas tabu no iman ka haste ho je double engine sarkar ke ti pramota singai tam sunu आप लोग देखिए जैसे मेलाखन हामबाय सिने मीडिया रंग तिनी जों एसराय हातिओ सिनि सिमना ब्लक आमसाइनि खरक नै सिनि एमएलए खरक सांखाय सिनि अरन कप्लाइं जाक सिनि सिमनाओ ताइ खरक सांखाय 24 रामचंद्र गातो बथाङै कप्लाइं खा बरंग बरम रनन बागिनो तिनी सिंगरो कासा पान्दा खलाय माने ओ पान्दानि बिसिंतै नरक आना कक्संका खूब मेलाखन हामबाय मारो त्रिपुरा हास्तेओ ताबुक चिनी त्रिपुरा मथानि 13 जना एमएलए खा 13 जना एमएलए साबनि बागि कक्सायनाय बर कक्सायनाय एडिसि आमसाइनि डेभलपमेन्ट नि बागिनो बर कोनो दिनो आगरतला स्मार्ट सिटी न ताइबो डाबल स्मार्ट सिटी खाइदिनो कक्सागला बर सानाय बर ताम कक्सानाय जेखाने त्रिपुरा सर तिमानिया जेखाने त्रिपुरा सर नारा कारेन्ट थांगिया जेखाने जे स्कुल मास्टार करे बाहायके तो बुनानि त्रिपुरा सा आमचायो जे प्रशासनिक जे क्षमता जे ताबुक जे कन्स्टिट्यूशनल जे सल्यूशन जे नायमानि सांबिधानिक जे अधिकारनि बिसिङाव जतनिसाय सानि तंजांमानि बिसिङाव अमन अबंखा जे त्रिपुरा सा एलाकाओ जत राज्य सरकारनि जे डिपार्टमेंट तंमानि हाइनो एडिसि बो आ डिपार्टमेंट तुमनानि होनानि इंथं एडिसि नि बरक न बाद्रो की त्रिपुरानि 26,600 कोटी बाजेट दंगै मानबा गेतांगै अरका 600 कोटी नाय आरो गेतांगै 26,000 कोटी नायबा एके ताबु बरक सिरि खगिनि तामनै जे अरो जे पपुलेशन जे तंमानि अरो जे 31% पानखा अरो 14 लाख पानखा बरनि जे मानथै जे तंमानि 26 कोटी नि बिसिङो जदिनो जों डिवाइड खैजांखाय 40 लाख बायफानो 14 लाख न आओ जों जदि 9,000 कोटी फानो जों जदि माखाखै एडिसि एलाकानि बागै डाइरेक्ट फंडिंग जदि रिजाखांखाय एडिसि एलाकानि बागै डाइरेक्ट प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना खांखाय एडिसि एलाकानि बागै बरक सभा खायै अरो जदि निनि एकलव्य बा निनि जवाहर नवोदय विद्यालय खालायजाखांखाय अरो यूनिवर्सिटी जदि खालायजाखांखाय अरो काहाम कलेज स्कूल जदि खालायजाखांखाय आबो खालायनायनि बागैनो बर तिनि विधानसभा बर थां बर विधानसभानि मेन थामनि लक्ष्यंका एकटानो जे त्रिपुरा सानो अर्थात एडिसिनो स्ट्रेंथेन कततेब कराखायनि बागै जों एडिसि हापां तंफानो तिनि एडिसिओ जों बखायगो रिनानि मुसुंगो खायनानि मुसुंगो किन्तु तिनि राज्य सरकार बार चिनी जे 6,019 कोटी जे रिनानि 619 कोटी जे बाजेट खायरि माने बनो खायरो जों बाजेट खायरो का बस 5,543 कोटी बरक जों रिका 600 कोटी 619 कोटी उ 619 कोटी नि बिसिंसे ताक ब तिनि यार एंडिंग ने ते कोइ दिन तिनि 18 तारिख आर ताइ बस 13 दिन से तंसो ओ 13 दिन से आनी 600 कोटी रांमाय आंकाय ते बाकी रां बियां थानाय बा आलादा रां तो रिनानि दुरेर थाक आलादा रां तो प्रधानमंत्री फाइका स्वराष्ट्र मंत्री फाइका निर्मला सीतारमन 2021 फाइसाव जे त्रिपुरानि जनजाति रंनि बागै त्रिपुरासानि उन्नतिनि बागै आं 1300 कोटी नि प्रोजेक्ट रिक्लांखा ताबुक पर्यन्त 13 ताकाया 13 पुइसानि प्रोजेक्ट फानो क्रिमानियाखौ और आं बर थां खरकसा भारत हाकतनि रां मंत्री त्रिपुराव फायो साजुंबुया बिराट एका राज्य बाय केन्द्रनि जत अफिसारनि बुसखांगो 1300 कोटी रां रिनानि सामानि तिनि 1 टाका पन्थक बायमायां तांगि रिजायां इच्छाख्रै तिनि जेसेकोन बरकसा साथं ताबु क्षमताव तिगि तंनानि बागै त्रिपुरा मथा बायताबो आलोचना मांगो तिनि ताइबो जों सुबिदा खामो ताखौ ते बुखौ जों त्रिपुरा हास्तेनि लुकरंना मासाव जों जदिनो त्रिपुरा मथा तिनि 42 तानि बिसिङाव जदिनो 20टा 21टा सीट मांखांखाय
তামুং খামং যদি 20টা সিট মাখাকে তামুং খামং जोंनो अरब खुमुलंगो स्वराष्ट्र मंत्री फाइनो जोंनो दाबि रिं माखामो शुधुमात्र जों आसै बिसि कलक मा थानसाइया रांनि लोभ पपि लोभ तिनि विकास मंत्री इंगा सुग्ला सरांस मंत्री इंगा तामको आरे एनसी देबरमा संहाय मेबार जमाते ताबर ताबर नेता थावनि फाइल पर्यन्त दार हरजा आधा गंदा जागा दात कोनो दिनो परक जोंनो रिक्लांग माखा सेटलमेंट दिदे माखा किच्छु करे ताखरक बनि बागानो खासिबाचिरि बुसकांगतायबो सभा कथर दङ अजरापं फैबाचिरि जेति प्रसाद ताबो एमएलए बीजेपी नि दंनायरक नरक न कन्यामसंग सीपीएम नि न कन्यामसंग कांग्रेस नि न कन्यामसंग नरक जातंग ताइसा फाइफिदि फाइ बुसकांगो जों ताइबो कराक सामुं तांनाय सभा खायनाय 2024 तामो लोकसभा 2026 नि बागै जों काफराय 2026 तामो डिलिमिटेशन मो डिलिमिटेशन जुदि जों सঠিক भाবে खायनार मायाखाय जों कमाय थानाय बनि बागैनो गावनि बिसिनथि अबना अनुरोध खायनाय त्रिपुरा हास्तिनि जत्त लोकरक जत्त लिडारक जे बरक सागनि मुसुं तुइ तंना मुसुंनायरक जे बरक रांनि लुक बाय तंनायरक जे बरक दफानो तरजागलिया सागनो तरजांनायरक बुनि दफानो तरजांनायरक जे बरक ससियेल मीडिया तुइ बुबाग्रानो हामियानि सानायरक TWF नो साहामियानि सानायरक चिनि नेतारनो हामि साना बना कोइनामजों फायदि नरबो सुंगाय बाक्सा पाल फायदि बुबाग्रा नों तिनि नों खाना होनो हिया बजतन समान खायनगु हामबाय।